टिकेट होनोसिनि जाति गोमानाय टिकेट होनोसिनि दफा गोमानाय आसिक दिननि मेडिया राव बायसों जाहायखा बुबाग्रानि लगे थैया साक दंनाय हा दफानि बाङै जवा खलायनाय टिकेटनि बाङै सिनों जवा खलाय दं तमासुसा सु टिकेट नवा हाजागवाना आखननि जे साक साइजों थांसाय थांबाय आसिबा तमासुक साला सु बुफामानिक साहानले हाजागलाना बुफामानिक साहानले ता गर तिप्राम थानि थांपायलांखबा बीजेपी ओ थांतला हांखे ता हाया साते बदि बीजेपी खानि खादि हा निरन खाय तंलादि बैसामानो ता केबेंलादि बैनो साबा हाया सासालाय निर खाय सुकिनि कोटिनिले कोटिनि करंले करै हासि तमासुक सासुक ब्रै सैनाल हाया सु निर बसला तै कोटिनि रोंलाय आंबो पालमा yang tiket no rotok tonglai baja bani to asik dini tipra mo thano kaha hisabai man ta yang thang ke yang no haya hundi bjp thang hado ke rumen script ni bangai thaisa kok sasti ni ma thai ni bangai kok sasti ko tuma buino haya huani buino hai huani bangai de bjp wala ma thang tuma tipra mo thano haya huani bangai de bjp wala ma thang tuma सासिदिको निन मा थाइनो फा साइ फुनुक्सिदिको हाइबाले बैनो हुआनि बरनि मुंसासक जागा प्रोग्राम रक हांखले ओ तिप्रामो थानो हुआनि हाया हुन ओ सक सिंमाले दै सा सं करैलाय बरनि नमाने बैनो हाया हुआनि बांदे राजनीति पार्टी बा खाइमा नों आसुकसिनि दक आखन टिकेट नि बांसि दै तमा हि साना अन्त्र न हा नक बात फाइ निजो साक बहक अपुंगानि बांगि काइसमा बाय हानो जोंबो हाय बुधबार रलाय कयनो बुधबार बो बासा रलाया लिडार लदो नाया जों हाय हायखासि सालायने अर गणतन्त्र गरै बुधबार सासर रलाय बेलिया कयनोसि तमासुकसा बैनो सात थारनि बैनो लन्डा तरनि बाङै देसंबा बुधरै हाय उंतं अर बुधबार सासर रलाय बेलिया जत पब्लिक र पालसिं बासदि लेथा बीजेपी नो स्टेट गवर्नमेंट खाइले हा सासे खाइमेया एदिसिवा मुंसा खाइमेया सक खाइमेया रलासिदिको निरक्सि स्टेट गवर्नमेंट निरक्सि चालक नंनामले निरक्सि खाइ नंनामले दमाला बैनले मुंसा खाइमेया सौमेया ले अंगाले आंबो निरले बीजेपी नमान दे कप्लाय खाइ दं मुसुंलांखमा हाय जोंसि उल्टा सरकार बाय थंजा फिसु उल्टा बरक बायसि जों थंजा फिसु जोंसि बरक नबा लिडार नबा चेंज खानि नामले जोंसि बनवाइसा पाइर नाय बनवाइसा अमनवाइसा नाय हायसि हुलाय हाय बोला बीजेपी नमासि मों सामाया मों सा सया खसासि मासा नाय रबले लन्डा कटमा बहक लखलाइस नंबालि हा बस बरबले वासरा साजा कागे थंजालाय बीजेपी वाला तमा मालायखा हायसि ताक चिनी बांगै काहा खाइ दं चिन बांगै काहा खाइ दं नानि मनसा सिसिलाया अंगालंखा एडिशन नाजांना हाय नाजांना गाहाय रय रलाइसिदि बुट सातसि रलायै सियाव हा हाय बाग रय लाइसिदिको वान साराव न मला आसुकसा मं सादिकबै वा सक फानायै ग्रासदिको स्वप्न देवर मात्र नबो एमएलए हि सात थारै लन्डि तरय हासि बट्र न सात थारै नुं थारै तमासि नमासुकसा बोरै चतै आसुक बाकबार सालांनाबो बोरै सादा आसुक बाकबार अंख नमा आसुक कयनो बिसास जाजांना इंलिया ओ तानि दमाहि दै सासनाय दाबले एसे बुथु खाइबै माखा हुतै मासा फ्ल दाबले एसे बुथु खाइबै माखा हुतै मासा फ्ल सगां मानथा या माया फ्रले मन्त्री या काइरना या कालाइसि काताबो आफ्रले या कासिनाय फिपा तेबसुक रासनाय अमत्रंनो मन्त्री या काते नायफे नमना तेले दफानि बाङै सामुं तांनायफे ताबले नुगबाले हनामले ताबकसा बिसास आबायनायखो ताबकसा बिसास आबायलांखले हाय थै तंबायसि नमासुकसा आसु बुसिनमे आसुक सुकिनि थैबेदि